हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौहाय बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आसाम पुलिसनिफ्राय मोनसे अफिसियेल नटिफिकेसन सफैबाय फाइनालि नोंथांमोनाहाय जुदि सोरबाफोर नेगासिनो दङमोनब्ला दायो नोंथांमोननि थाखाय अफिसियेल नटिफिकेसन सफैदों लेटेस्ट आरो बे जाबाय रिलिनि बे रिलिया जासिगोन 1 फेब्रुवारियाव PST फेट टेस्टआ जासिगोन लोगोफोर आरो एग्जामखौ नोंथांमोनाहाय जायफोरनिखि क्लियार खालामदोंमोन नोंथांमोननि रिलिया जासिगोन 1 फेब्रुवारियाव आरो नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोनाहाय 23 जानुवारियाव दा बे जाबाय SIनि जायफोरनिखि SIआव नोंथांमोनाहाय पास खालामदोंमोन नोंथांमोननि रिलिया जासिगोन 1 फेब्रुवारियाव दा जों बेहाय नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै नोंथांमोनाहाय जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय नैबे जाबाय SIनि जायफोरनिखि एग्जाम लिरदोंमोन नोंथांमोना जुदि पास जादोंमोनब्ला नोंथांमोननि रिलिया जासिगोन 1 फेब्रुवारियाव दा बबेयाव जागोन होनोब्ला नैबे जायगानि नामा जाहैबाय 4AP बेटेलियन पेरेड ग्राउन्ड काहिलिपारा गुवाहाटि बेवहाय नोंथांमोना थांनानै PST बा फेटखौ नोंथांमोना हैनांगोन आरो नोंथांमोनाहाय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन 23 जानुवारिनिफ्राय आरो जायफोरना एडमिट कार्ड गवा नोंथांमोना नैबे हेल्पलाइन नाम्बाराव नोंथांमोनाहाय कल खालामनानै रायलायहरनो हागोन आरो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना मा लांफानांगोन नै बेवहाय नायदो नम्बर 1आव सार्टिफिकेट नोंथांमोना लांफानांगोन एज बर'नि थाखाय जेरै बार्थ सार्टिफिकेट बा HSLC सार्टिफिकेट नोंथांमोना बा एडमिट कार्ड लांफानांगोन बा ड्राइभिं लाइसेन्सबाबो जागोन नोंथांमोना जिखुनु जाया डेट अफ बार्थ थाबानो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय HSLCनि सार्टिफिकेट लांफानांगोन लोगोफोर आरो लोगोसे ग्रेजुवेटनि नोंथांमोना लांफानांगोन आरो नोंथांमोनाहाय एडिसनेल जुदि माबाफोर सार्टिफिकेट दङब्ला क्वालिफिकेसन दङब्ला नोंथांमोना लांफानांगोन आरो लोगोसे जुदि स्पर्ट्सनि दङब्ला लांफानो हागोन एक्सपिरियेन्स नोंथांमोना लांफानो हागोन कास्ट सार्टिफिकेट लांनांगोन आरो गांनै फट'कपिस नोंथांमोना लांफानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना नैबेवहाय नायबावदो लास्टआव NBआव बेनो जाबाय नोंथांमोनाहाय नेक्स्ट डेआव नोंथांमोनखौ कम्पिउटार टेस्ट लानाय जागोन होनना बुंदों जायफोरनिखि नोंथांमोना रानिंआव पास खालामो नोंथांमोनखौहाय कम्पिउटार टेस्ट लानाय जागोन आसा खालामो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो ABUB कनस्टेबलनि रिलियाबो जासिगोन फेब्रुवारि मेडेलाव जागोन होनना बुंदों फेब्रुवारि मान्थआवनो जागोन होनना बुंदों बेनिखायनो नोंथांमोना आपडेटखौ नेबाय थादो बे जाबाय ABUB कनस्टेबलनि थाखाय नङा बे जाबाय SIUBनि थाखाय फैनाय अफिसियेलि नटिफिकेसन आसाम पुलिसनिफ्राय दानि लोगोफोर नोंथांमोनाहाय चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे आंबो बेहायनो भिडिअखौ दोनथ'बाय।